आर'नाइ निउस फोलेरनिसिम बरायग्रोबाय आरो लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय। दिनैनि बे गोथार बाथौ सान, जों बे गोथार बाथौ साना जोंनि अलंबार एमइ आरो हाइ स्कुलनि जा फरायसा खौसे आफाद, बेवहाय जोङो फालियै फालियै दिनै 42थि बोसोरसालिया बे गोथार बाथौ सान फालिदों जोङो। आरो बेनि लोगोसेनो दिनैनि सानाव जोंहा भारत सरकारनि जितु गणतन्त्र दिबस 22 जानुवारि, बे गणतन्त्र दिबसखौबो जों दिनै गाजा गोमजायै फालिफादों। जोङो गासै फरायसा फरायसुलिफोरखौ लाफानानै जोङो दिनैनि नैबे जा हाबाफारि, बे हाबाफारिखौ मोजाङै खुंफुंनो हादों आरो आसा खालामदों जोबजासिम बेयो मोजां रोखोमैनो जोबलांगोन। आरो बेनिफ्राय जोङो बै आफादखौ गाजा गोमजा खालामनो थाखाय जोङो खाग्राबारि थाइगिरबारिनिफ्राय नागेश्वर गोसोखां खेराइ हानजा, बे हानजाखौ लिंना लाबोनानै जोंनि जा परम्परा कालसार, बे कालसारखौ दिन्थिनो थाखाय जों नारा-नाथा नाजानानै बिथांमोनखौ लिंना लाबोनानै जोंनि हाबाफारिखौ जाफुंसार होदों। 1972 मायथाइयाव गायसनजानाय आरो हाइ स्कुला 1979 मायथाइयाव गायसनजानाय। नाथाय जों दुखुनि बाथ्रा, एमइ सेक्सना 1985 मायथाइयाव सरकारि जादों, नाथाय हाइ स्कुला दिनैसिम सरकारि जायाखै। बेखायनो जों जुदिও एखेलगे इउनियन बडि, एखेलगे स्टाफ गासैबो ज'यै थालायो, नाथाय जोंहा दुखु नाङो जे हाइ स्कुलनि फोरोंगिरिफ्रा दरमा मोनालासेनो राना रुबुहा क्लास खालामो आरो जोङो दरमा लानानै साख्रि मावो। जों बेवहाय जोंहा एसेबां गोसोआव असुबिदा फिल खालामो। बेनि थाखाय जोङो सरकारनि खाथियाव आर'ज गाबदों जाहाथे बे हाइ स्कुल सेक्सनखौ सरकारिकरन खालामनानै हाइ स्कुलनि जाफोर फोरोंगिरि बिथांमोननि जिउ राहानि थाखाय जाहाथे बेबस्था खालामो, बे जोंनि मोनसे खावलायनाय थाबाय। जाहाथे इयुनाव सरकारा बेखौ बेबस्था लायो। आं अलंबार एमइ स्कुलनि गाहाय फोरोंगिरि हिसाबै आं सरकारनि खाथियाव बेखौ खावलायनाय थाबाय। आरो दिनैनि नैबे जा गोथार बाथौ सान, बे गोथार बाथौ साननि गेजेरजों गासै रायजो राजा आरो आर'नाइ निउस फोलेरनिसिम आंनि रोजा रोजा साबायखर बावनानै गोजोन हामग्लायनाय बावहरनानै आंनि बुंनायखौ बेसेबांनो फोजोबबाय। रादाबनि गेजेरजों आं मोनसे दुखुनांथाव बाथ्रा बुंनो नागिरदों फरायसालिनि सोमोन्दै। जों दिनै 42थि जोङो जा फोरबो सोलिगासिनो दङ, जों बोसोरफ्रोमबो जों खोब गाजा गोमजायै सलायो, खुङो। आरो जों फरायसालिनि जोंनि रिजाल्टआबो मोजां, जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ जों मोजां सोलोंथाइ आखल आखु होगासिनो दङ। नाथाय दुखुनि बाथ्रा, जोंनि फरायसालिया 1979 मायथाइयाव गायसनदोंब्लाबो जों दिनैसिम सरकारनि नोजोराव जों गोग्लैयाखै। जोङो सरकारिकरन जों जायाखै, जायनि जाहोनाव जोंनि फोरोंगिरि गासै जोंनि जा स्टाफ बिसोरखौ आलाय सिलाय जानो गोनां जायो। दुखुनांथाव बाथ्रा, थांनाय 2019 मायथाइयाव जोंनि गोदोनि जा गाहाय फोरोंगिरि बिथाङा बेथन मोनालासिनो रिटायार जानो गोनां जाबाय। आरो सासे जोंनि हिन्दी मेडाम, बिथाङा दुखुनांथावै बेथन गैयिनि थाखाय केन्सार बेमाराव भुगिनानै सिकित्सा खालामनो हायैनि बिथाङा जिउ गानो गोनां जादों। आरो दा जिखिना स्टाफ दङ बिथांमोनाबो खोब आलाय सिलाय दुखुनि गेजेरजों क्लास खालामदों। नाथाय सरकारनि नोजोराव जों अननाय मोनाखै। आरो जोङो माबा मोनसे सरकारनिफ्राय अननाय मोनगोन होननानै नोंथांमोननि रादाबनि गेजेरजों सरकारखौ जों हांख्रायनाय जादों। खुलुमबाय। गिबियावनो आं खैराबारि बाथौ आश्रमनि गोरायुं हिसाबै आं बयनोबो आंनि गोजोन हामग्लायनायखौ आं बावहरग्रोनाय जाबाय। लोगोसे दिनै बे गोथार बाथौ सानावहाय जोंनि बे फरायसालियाव जोंहा SM निउस, बड'लेण्ड रादाब आरो जोंहा आर'नाइ बिथांमोना जोंनि बे फरायसालियाव फैनानै जोंनि नुथायखौ नुहोनो थाखाय नाजादों। बेनि थाखाय नोंथांमोनखौ आङो जोंनि बे फरायसालिनि जानानै आङो रोजा रोजा साबायखर बावबाय। दिनै जोंहा गोथार बाथौ सान। जों दिनै खुंगा बाथि गोथार बाथौ सान खुंथायखौ जोंनि बे बाथौ आश्रम फरायसालि, बे खैराबारि, बेवहायनो जों खुंनाय जादों। बे गोथार बाथौ खुंथायाव जोङो हाबाफारि हिसाबै जोङो गिबियाव
जोङो दिनै जिहेथु सुबुं दारा सान बेखौबो जोङो भारतनि फिरफिलाखौ जों बिरहोनाय जादों। बेनि उनावहाय जोङो जोंनि बाथौ धोरोमनि जाथा बेखौ बिरहोदों। बेखौ बिरहोदों जोंनि खैराबारि बियाबनि गाहाय नेहाथारि मानगोनां मनमिल बर' बिथाङा। बेनि उनावहाय जोङो जोंनि गोथैसिखौ बावहोदों जोंनि बियाबनिनो फोरसावगुरु गाहाय बिथां मुस्रि खगेन बसुमतारी बिथाङा। लोगोसे जोङो मोनफ्रोमबो बोसोरावनो जोङो जोंनि फरायसाफोरनि थुनलाइयारि गियानखौ बांहोनो थाखाय बा जोंनि ओनसोलनि थुनलाइयारि गियानखौ बांहोनो थाखाय जोङो बोसोरफ्रोमबो गांसे बाथौसा मुंनि जोङो खुगा लासि दिहुननाय जायो। बे बिजाबखौ जोंनि बे ओनसोलनि सासे समाज सिबियारि थुनलाइ सिबिसुला धोरोम सिबिसुला मानगोनां मुस्रि नन्दराम बर' बिथांनि आखाइजों जोङो खुगा लाइसि ब्रैथि बिसानखौ जों बेखेवहोदों। बेनि उनावहाय जोङो जोंनि खैराबारि बियाबनि जोंहा मानगोनां आसारि मुस्रि महिराम बर' बिथाङा आबुङैनो फुंनिफ्राय जोंहा हेफाजाब होदों। जोंनि दौरि मुस्रि रुबिराम बर', बिनि उनावहाय दंबावो माखासे दौरिफामोन। बिनि उनावहाय जोंहा खैराबारि बियाबनि लाइमोन आफादनि बिबानगिरि नेहाथारिफोरा बेवहाय जोंनि बे गोथार बाथौ सान खुंथायाव गोगोमैनो जोङो हेफाजाब होदों। बेनि अनगायैबो जों मख'नांगोन जोंनि खैराबारि बियाबनि सिङाव थानाय दाब दाब गामिनिफ्राय गावनि फरायसुलिफोरखौ गावनि गथ'फोरखौ होफैनाय बे फरायसालियाव मानगोनां बिगोमामोन आरो फरायसामोन आरो फोरोंगिरि नोंथांमोन। थारैनो दिनैनि दिना जोबोर गोजोननायनि सान। जोङो बे सानखौ जोङो रंजा बाजायै खुंबोनाय जाबोदों। दिनैनि सानावहाय जोङो आफा इसोर बोराइ बाथौखौ जोङो सुंग्रि हरनाय जायो जाहाथे जोंनि गथ' गथायफोरा जोंनि बिमा बिफाफोरा शिक्षा दिक्षा जोंनि गथ'फोरा शिक्षा दिक्षा लानानै मोजां सोलोंथाइ लानानै इयुनाव सासे गेदेर मानसि जानो हायो आरो जोंनि बिगोमामोननि बिमा बिफाफोरनि जा सिमां बे सिमाङा जाहाथे जाफुंनो हायो। बे फरायसालिनिफ्रायनो सासे गोग्गो सुबुं ओंखारनो हायो। बिनि थाखायनो जोङो आफा इसोरनि खाथियाव जोङो बोर बिनांगौ जायो। बिनिखायनो दिनैनि बे गोथार बाथौ सानावहाय जोंनि फरायसाफोर जोंनि मानगोनां बिगोमामोन जोंनि बिबानगिरिमोन जोंनि फरायसामोन बिथांमोना दिनै आफा इसोरनि खाथियाव सिजौ गुदियाव आलारि फोजोंनानै गोसो गोरबोजों बावहरदों आरो बे बावहरनायनि गेजेरजोंनो जोङो फोथायो जोंनि धोरोम जा फोसावनाय बे फोसावनायाबो मोनसे बांनायनि मोनसे राहा लामा होननानै जों गेदेमामोनखौ बुंनाय जोङो खोनानो मोननाय जायो। जायखिजाया जोङो सानो आं सासे बे फरायसालिनि गोरों हिसाबै जोंनि फरायसाफोरखौ बिजाबनि शिक्षाखौ होनायनि लोगोसे जोंहा बाथौआव जा आसार निति दङ नेमखान्थि दङ बोसोन दङ बर' हारिनि थामोनथानि जा गुदिथाफोर दङ बेफोरखौ फोरोंहोनायनि थाखाय जोंनि बे फरायसालिया एकदम अरायबो खामानि मावगासिनो दङ। जोङो बे फरायसालिखौ जोङो 2017 मायथाइयाव गायसनदों। देग्लाय जोंहा बोसोरब्रैयाव जोंहा आगान होगासिनो दङ। बोसोरब्रै जाबाय जोङो बयनिबो हेफाजाब आङो मोनदों होनना बुंनांगोन। जोंहा गुबैयै जोंहा खैराबारि बियाब बाथौ गौथुमनिफ्राय जोङो बांसिन मोननो हादों। बेनि अनगायैबो जोंहा खैराबारि दखरा गुदि बर' थुनलाइ आफाद जोंहा बर' फरायसा आफाद बा गुबुन गौथुमनिफ्राय जोङो अरायबो हेफाजाब मोनबोदों। बेनिखायनो आं दिनैनि बे गोथार बाथौ साननि गेजेरजों आरो जा बिथांमोना दिनै निउस चेनेल हिसाबै फैदों बिथांमोननि गेजेरजों आङो जोंखौ जाय बिथां गेदेमामोना हेफाजाब होगासिनो दङ बे बाथौ आश्रमखौ जौगानायनि थाखाय बेखौ फोहोमनायनि थाखाय आरो गथ' गथायखौ मोजां शिक्षा दिक्षा होनायनि थाखाय बिनिखायनो आं दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरो। जायखिजाया जोंनि साननाया बेनो जोङो साफ्रोमबो सासे धोरोमनि गेजेरजों जुदि थांनो हायोब्ला जोङो गेदेमा मानसि जानो हागोन जोङो बेखौ जोङो फोथायो। जों बुंनांगोन जेरै महात्मा गान्धीया गावनि धोरोमनि जा अहिंसा नितिखौ लानानै अरायबो मालायखौ हिंसा खालामा होननानै
जा मोनसे फोथायनाय आरो धोरोम सिबिनाय इसोरखौ सिबिनाय बेनि गोसोखौ लानानैसो बियो सासे गेदेमा मानसि सुबुं जानो हादों जों बेखौ फोथायो। बेनिखायनो जोंबो जोंनि गथ' गथायफोरा जुदि जों शिक्षानि गेजेरजों सोलोंथाइनि लोगोसे जोङो धोरोमनि गियानखौबो लाफायोब्ला बिथांमोना इयुनाव थारैनो जोंहा आब्दुल कालाम बायदि जोंनिया महात्मा गान्धी बायदि जोंनियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बायदि गेदेमा मानसि जागोनखौ जोङो आसा खालामनो हागोन होननानै जोङो आसायो। बिनि थाखायनो जोङो आफा इसोरनि खाथियाव जोङो गोहो बोलो बोर बान्सा जोङो बिदों। जोङो आर'ज गाबगोन दायो। आर'जनि गेजेरजों जोङो बिबार बावनानै जोङो आफा इसोरनियाव दिनै बे गोथार बाथौ सानावहाय जोङो बोर बिनायनि जोङो मोनसे हाबाफारि खालामदों। एसेनोसै। खुलुमबाय। जोंहा दिनै गोथार मंगलबार सान जोंनि खैराबारि ओनसोल बियाब बाथौ महासभानि सिङाव जोंहा खैराबारि बाथौ आश्रमखौ थांनाय 17 मायथाइयाव 17 मायथाइयाव जोङो गायसननाय जादोंमोन। दिनै दा बे गोथार मंगलबार साना बाथि गोथार बाथौ सान। दा बे समाव जोङो दा आर'जनि जोंनि हाबाफारि बादियै धोरोमनि हाबाफारि बादियै जोङो फिरफिलाखौ बिरखांबाय। लोगोसे गोथैसि बावनाया जोब्बाय आरो जों दा आर'जनि हाबाफारिखौ आवगायलांनो नाजाबाय। जाहा जों मिजिंथियो जोंनि बे फरायसालिनि गेजेरजों जोंनि बे ओनसोलनि गासै बर' हारिनि गथ'साफोरा जाहाथे मोजां शिक्षा दीक्षा लानानै जोङो मोजां सुबुं जों जोनोम आरजिनो हायो। बेनि थाखाय जों मिजिं लानानै बे फरायसालिखौ जों गायसननाय जादों आरो बेबायदिनो दिनैनि बे गोथार बाथौ सानखौ जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि थांखि बादियै दिनै जों गोजोनै बेखौ बावलांनो आखायाव लादों। एसेनोसै।